Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम स्टेटनिफ्राय ग्रेड 4 साख्रि ओंखारना फैबावदों जेराव नोंथांमोना 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम दा पस्टआ जाबाय ग्रेड 4 अफिस पियन दा नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामनानै जाबाय अफलाइनसो खालामनांगोन आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो बे भेकेन्सिया फैदोंमोन धेमाजि डिस्ट्रिक्ट जुडिसियेरि अफिसनिफ्राय अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हायो हौवाफोर हिनजावफोर गासैबो दा बेखायनो जों नैबे लेटेस्ट नटिफिकेसनाव थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो डाउनलड जाबाय फर्मा एबा नटिफिकेसना दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबा स्टेन्डार्ड फर्मावसो एप्लाइ खालामनांगोन माने अफलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे नोंनि गांथाम फट' कपिस हरनानै नोंनि एटेस्टेड थानाय जानांगोन फट'आव आरो लोगोसे गासैबो डकुमेन्ट्सआवनो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना पस्टेल स्टाम्प थाइबानि स्टाम्प नांगोन मानोना अफलाइन एप्लाइ थ' नोंथांमोना एनभेलपाव गासैबो नोंनि डकुमेन्ट्सखौ हरनांगोन आरो लोगोसे साबमिट खालामनांगोन दा लोगोफोर नोंथांमोना एड्रेसा बेनो चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट धेमाजि बेयावनो नोंथांमोना डाइरेक्ट साबमिट खालामनांगोन आरो जायफ्रा लकेलिटि नोंथांमोना डाइरेक्ट हैनो हागोन बेनिफ्राय गोजाननिया बेयाव एड्रेस होनाय गैया अब्लाबो नोंथांमोना गोसोब्ला स्पिड पस्ट खालामनानै हरनो हागोन एड्रेसखौ नागिरनानै नेटआव दा लोगोफोर दानिया क्वालिफिकेसन बेसेबां नांमारगौ आरो पस्टआ साबेसे दङ जों नायनोसै दा बे पस्टआ जाबाय अफिस पियन ग्रेड 4 नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आरो भेकेन्सिया 3ल' दङ दा स्केल फिया 2,000निफ्राय जागायनानै 52,000सिम थागोन आरो ग्रेड फिया एक्सट्रा दङ आरो बे पस्टआ गासैबो आनरिजार्भ डेट मिन्स गासैबो कास्टना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा 8 पास जाना दङ एप्लाइ खालामनो हायो मिनिमाम 8 पासनिफ्रायनो 10 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन नाथाय जायफ्रा एचएस पास जाबाय एबा ग्रेजुवेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया बेयाव बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बिनाय जादों आरो लोगोसे एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोन जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामदो बैसोआ 18 इयार्स मिनिमाम गाहायसिना 18 इयार्स आरो गोजौसिना 45 इयार्स जोंनि एसटिफ्रा दा बेनोसैमोन लोगोफोर ग्रेड 4 नि साख्रिनि आपडेट जाय नोंथांमोना एलिजिबल जायो एप्लाइ खालामदो जाय नोंथांमोना ग्रेड 4 नि साख्रि नेगासिनो दंमोन दा बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ मिथिखाबाय बयबो 30 नभेम्बर होननानै नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआवबो भिजिट खालामनो हागोन बेनो जाबाय www.dhemajijudiciary.gov.in आव नोंथांमोना जेब्लायबो अफिसियेल नटिफिकेसन नायनो हायो एग्जामा माब्ला जागोन बेयावनो पाब्लिश खालामगोन दा बेनोसैमोन लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन ग्रेड 4 नि आसाम स्टेट